Hey guys, welcome to Bodo Study Channel. नोंथांमोननो थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे जाबाय मा 2019 मायथाइयाव जानो गोनां टेट आनजादनि थाखाय मोनसे मोस्ट इम्पोर्टेन्ट बे जाबाय मा लेंगुवेजनि सायाव सोंनाय जायो। गासै 30 मार्कनि फैगोन। बेयो मा 30 मार्कनि लेंगुवेज बड' लेंगुवेजनि सायाव सोंनाय जायो। बेहाय मा लिटारेचारफोरनिबो सोमोन्दै सोंनाय जागोन। स' आं बेहाय मा बड'नि लिटारेचारफोरनि थुनलाइनि सोमोन्दै आं मा गासै बेसेबां 30टा सोंनायनि मा खालामदों भिडिअ लाबोदों। स' आइ होप नोंथांमोनखौ बे भिडिअआ थुलुंगा होगोन होनना सानना आं मा खालामदों बे भिडिअखौ लाबोनाय जादों। स' नोंथांमोननो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ आं मोनसे खावलायो। नोंथांमोना गिबियावनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रो आरो लोगोसे बेल आइकनावबो क्लिक खालामनानै हो। दाना जोंना गिबि सोंनाया जाबाय मा आन आउटलाइन ग्रामार अफ कसारी बड' लेंगुवेज गिबि बिजाबखौ सुजुदोंमोन। सोर होदों बेहाय रबार्ट सिडनी एन्डेल, G.A. रिसन, J.D. एंडरसन, E. गेट। जोंना मा बेहाय राइट अपसना जागोन मा रबार्ट सिडनी एन्डेल। बेखौ सोर माबादोंमोन रबार्ट सिडनी एन्डेला गिबियावनो मा सुजुदोंमोन। खृष्टान मिशनारिफोरा बेसेबां मायथाइयाव फैदोंमोन। स' बेनि एन्सारखौ बयबो मिथिगौ बेसेबां 1900 जौथायाव 1900 सेन्चुरियाव खृष्टान मिशनारिफोरा आसामाव धोरोम फोसावनो थाखाय फैदोंमोन। बेनि उनाव जाहैबाय मा आन आउटलाइन ग्रामार अफ कसारी बड' लेंगुवेज बिजाबखौ बेसेबां मायथाइयाव सुजुदोंमोन। स' बेखौ बेसेबाङाव सुजुदोंमोन 1884आव बेखौ गिबियै सुजुनाय जादोंमोन। बेनि उनाव नैबे सोंनाया जाहैदों खृष्टान मिशनारिफोरनि फैनायनि गुबै थांखिया मा। स' बेखौ बयबो मिथिगौ थुनलाइ सिबिनायनि थाखाय फैयाखै बिसोर, रांखान्थि लुथिनायनि थाखाय फैयाखै बिसोरो आरो हारि सिबिनाय। बिसोर मा खालामनो फैदोंमोन अकल धोरोम फोसावनायनि थांखि लानानैल' मा खालामदोंमोन जोंनियाव फैदोंमोन जोंनि भारत हादराव। बेनि उनाव नेक्स्ट कुइसना जाबाय ए कालेक्शन अफ कसारी फोल्क टेल्स एन्ड राइम्स बिजाबखौ दिहुनो बेसेबां मायथाइयाव दिहुनदोंमोन। बर' कसारी फोल्क टेल्स एन्ड राइम्स बिजाबखौ बेसेबां 1895 मायथाइयाव बेखौ गिबियै दिहुनदोंमोन। बेनि उनाव हलबर्ट्सआ बर' ग्रामार बिजाबखौ लिरना दिहुनदोंमोन बेसेबां मायथाइयाव होनना सानदों। स' बेनि एन्सारा जागोन 1959आव मा खालामदोंमोन बियो बर' ग्रामार बिजाबखौ हलबर्ट्सआ मा खालामदोंमोन लिरनानै दिहुनदोंमोन। बेनि उनाव मा सेन्सास अफ इन्डिया भलिउम 1 बिजाबा सोरनि सुजुनायाव जादोंमोन। स' बे बिजाबा सोरनि सुजुनायाव जादोंमोन E. गेट जाय बिथांमोना बर' मेजर लादों बिसोर मिथिखायो। बेनि उनाव मा G.A. ग्रियार्सना सुजुदोंमोन मा बिजाबखौ सुजुदोंमोन बे सुजुदोंमोन लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डियाखौ मा खालामदों बेयो सुजुदोंमोन। नेक्स्ट कुइसन जार्नेल अफ द रयेल एस्थेटिक ससाइटि बिजाबखौ सोर सुजुदोंमोन। स' बेनि सुजुगिरिया जाबाय वुल्फेन्डेन। बेनि उनाव नेक्स्ट कुइसन नम्बर 10 होनदों द कसारीस बिजाबखौ सोर लिरदोंमोन। स' बेखौ बयबो मिथिगौ द कसारीस बिजाब लिरगिरिया सोर रबार्ट सिडनी एन्डेल। हिस्ट'रि अफ आसाम बिजाबखौ सोर लिरदोंमोन। स' बेखौ बयबो मिथियो ए हिस्ट'रि अफ आसाम बिजाबखौ लिरग्राया जाबाय मा E. गेटआ सोर लिरदों E. गेटआ लिरनायमोन। स' एग्जामाव सोंनाय फैनो हानाय बेफोरो मोस्ट इम्पर्टेन्ट। बेनि उनाव जाहैबाय मा जार्नेल अफ द बिहार रिसार्च ससाइटि 1953 बिजाबखौ सोर लिरदोंमोन। बेनि बिजाब लिरगिरिया जाबाय मा साफेर। सोर लिरदोंमोन साफेरा। द कसारीस बिजाबखौ मा मायथाइयाव साफायना दिहुनदोंमोन। द कसारीस बे बिजाबखौ बेसेबां मायथाइयाव सुजुना मा होनदों साफायनानै दिहुनदोंमोन 1900 बेसेबां मायथाइयाव बेखौ 11 मायथाइयाव सुजुनानै मा खालामदोंमोन साफायनानै दिहुनदोंमोन। नेक्स्ट कुइसन द गार'स बिजाबखौ सोर सुजुदोंमोन। स' बेनि द गार'स बिजाबखौ सुजुगिरिनि मुङा जाहैबाय सोर सुजुदोंमोन फ्लेपियारआ मा खालामदोंमोन बेखौ सुजुदोंमोन। राइट अपसना जागोन मा फ्लेपियार। ए शर्ट ग्रामार अफ मेथ्स अर बर' लेंगुवेज मुंनि बिजाबखौ सोर सुजुदोंमोन। स' बेयो सोर मा रबार्ट सिडनी एन्डेलानो। द कसारीस बिजाब लिरगिरियाबो रबार्ट सिडनी एन्डेलानो। द गार'स बिजाबखौ बेसेबां मायथाइयाव सुजुनानै दिहुनदोंमोन द गार'स बिजाबखौ बेसेबां 1909 मायथाइयाव 1909 नाव मा खालामदोंमोन बेखौ सुजुनानै दिहुनदोंमोन। बर' ग्रामार बिजाबखौ गाहायाव होनाय मिशनारिया सुजुदोंमोन। सोर सुजुनाय बर' ग्रामार बिजाबखौ
बेहाय होनाय दं रेभारसिनि एन्डेल हलस्ट्राट जिडि होनाय दं फ्लेभियार होनाय दं सोर सुजुदोंमोन बर' ग्रामार बिजाबखौ हलबस्ट्राट मुंनि सासे मा लिरगिरि मिशनारिया मा खालामदोंमोन बेखौ सुजुदोंमोन। बर' रमान्टिक खन्थाइनि देरसिन खन्थाइगिरि होनना सोरखौ मिथियो जों बेखौ बयबो मिथिगौ इर्सा मोसाहारि। मोनदांथिनि रोजाबथाय खन्थाइनि खन्थाइगिरिया सोर? बेनि खन्थाइनि खन्थाइगिरिया जागोन मा अरबिन्द उजिर। दावस्रि गोबा नागिरदों आं खन्थाइखौ सोर सुजुदोंमोन? बेनि खन्थाइगिरि सुजुगिरियानो जाबाय सोर समर ब्रह्म चौधुरि। अखाफोरनि सोराङाव फासिनि दौलेङाव मा अखाफोर खन्थाइया सोरनिमोन? बे खन्थाइया जाहैबाय सोरनि अन्जु नार्जारि बिथांनि सुजुनायाव मा जादोंमोन बेयो खन्थाइया ओंखारदोंमोन। बे खन्थाइखौ सुजुदोंमोन सोर अन्जु नार्जारिया। बर' रमान्टिक खन्थाइगिरि इरसान मोसाहारिनि उननि रमान्टिक खन्थाइगिरिया सोर? इरसान मोसाहारि थैखांनायनि उनाव उननि रमान्टिक खन्थाइगिरिया सोर होननानै सानदों बेनि उननि रमान्टिक खन्थाइगिरिया सोर जादोंमोन? बिनि उनाव मन'रन्जन लाहारिया मा जागोन? राइट अप्सन जागोन सोर मन'रन्जन लाहारि। बर' लिमारिक खन्थाइनि जोनोमगिरिया सोर? बर' लिमारिक खन्थाइखौ लिरनानै सोर जोनोम होजेनदोंमोन होनना सानदों बेनि बर' लिमारिक खन्थाइनि लिरगिरि जोनोमगिरिया जाबाय सोर नन्देस्वर बर'आ मा खालामदोंमोन बेखौ लिरग्रोदोंमोन जोनोम होदोंमोन। मोनदांथिनि रोजोबथायखौ सुजुनाय समा माब्ला सुजुदोंमोन बेखौ 1995 मायथाइयाव 1995आव मा खालामदोंमोन बेखौ सुजुदोंमोन। नीलेश्वर ब्रह्मनि बालाब गानाय खन्थाइ मेथाइ बिजाबा ओंखारदोंमोन माब्ला ओंखारदोंमोन होनना सानदों बेनि बालाब गानाय खन्थाइ मेथाइ बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन 1952 मायथाइयाव मा जादोंमोन बेयो ओंखारदोंमोन। बर' रावनि गिबि सुंद' सल'आ जाबाय मा सल'आ? बर' रावनि गिबि सुंद' सल'नि मुङा जाहैबाय आबारि। गोसोनि दाहा सुंद' सल'आ सोर सुजुनायाव ओंखारदोंमोन? गोसोनि दाहा सुंद' सल'आ लिरदोंमोन सोर लीला ब्रह्मनि सुजुनायाव। आबारि मुंनि सुंद' सल'आ सोरनि सुजुनायाव जादोंमोन? आबारियाथ' बर'नि गिबि सुंद' सल'। अब्ला मा बेखौ सोर सुजुदोंमोन होनदों? बेखौ सुजुदोंमोन सोर इरसान मोसाहारि। उन दाहा मुंनि सुंद' सल'आ सोरनि सुजुनायाव जादोंमोन? बेनि एन्सारा जागोन मा उन दाहा मुंनि सुंद' सल'आ सोरनि गहिन बसुमतारिनि सुजुनायाव मा जादोंमोन बेयो ओंखारदोंमोन। दिनैनि भिडिअ'आ बेनोसै। आङो नेक्स्ट टाइमाव आरो मा बेनिख्रुइ बांसिन भिडिअ लाबोनो नाजागोन। आइ होप नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनगोन आरो मा आंनि चेनेलखौबो थुलुंगा होगोन लोगोसे बेखौ आं मिजिंथिबाय नोंथांमोना बेनिखायनो मा बड' स्टाडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो। थेंक्स फर वाचिं।